खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। बर'नि गिबि खौरांलाइ सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि 18थि गायसन सान फालिनो थाम-थिम खालामदों इंखं नखरा। कक्राझार उल्टापानियाव पुलिसनि एनकाउन्टाराव ULB सानै सोद्रोमा जिउ खहा। हाग्रामा दालांनि गाहायाव आइ दैमानि दाहारजों बुखारलांजानाय खगेन मजुमदारनि गोथै सह'खौ सानथामनि उनाव मोनबाय। मदिनि जोनोम सानाव आसामनि गिबि मन्थ्रिया गंबा गोदान र-पेक्स जाहाजखौ बेखेवदों। रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ सर्बानन्द सन'वालनि मुंखौ सायख'बाय। आइजोनि गोदोनानिफ्राय सनानि माला बोख्लाबनानै लांदों सिखावा। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलियाव गान्जाजों लोगोसे सासे सुबुं हमजादों। भारतनि गिबिसिन इन्डिजेनियास लाक्जारि क्रुइज लाइनार जाहाजखौ दिनै IRCTC-आ बेखेवबाय। धेमाजि जिल्लानि नमिला खेरखातारिया इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल चेम्पियनशिप मेडेल आवथायनो हादों। समायखिरा लानाय हाबाफारि खुंफुंदों धेमाजि जिल्ला अल आसाम भजपुरि परिषदनि। दानिया आबुं रादाब। बर'नि गिबि सानसेयारि खौरांलाइ अदेबानि सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि 18थि गायसन सान फालिनो थाम-थिम खालामदों इंखं नखरा। फोरमायनो नांगोन दि 19 सेप्तेम्बर अदेबानि रबिबार खालि सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइनि 18थि गायसन सान फालिनो लाहार-फाहार खालामदों इंखं नखरा। गायसन सान बादियै मोनथिहोनाय जायोदि थांनाय 2004 मायथाइनि 19 सेप्तेम्बर खालि बिजनीआव गायसन जादोंमोन सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइया आरो बै सानखालिनिफ्रायनो दिनैसिम सेबखांजाबोदों सानसेयारि बड'लेण्ड इंखं खौरांलाइया। थिग बिब्दियैनो 19 सेप्तेम्बर रबिबार खालि 18थि बोसोराव आगान होसिगोन। बेजों लोगोसेनो फोरमायनो नांगोन दि बर'नि गिबि जानलु बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ 2 बोसोर बाबेन होनानै फैगौ रबिबार 19 सेप्तेम्बर खालि 3 बोसोराव आगान होसिगोन। मख'नो नांगोन दि इंखं नखरनि गायसन सान फालिनो थाम-थिम खालामनायखौ मोनथिनानैनो गांसे लाइजामनि गेजेरजों इंखं नखरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों बर' थुनलाइनि आफादगिरि तरेन बर'आ। आफादगिरि तरेन बर'आ लाइजामनि गेजेरजों फोरमायदों दि गोबां जेंना-जेंगोनानि गेजेरजों बे बड'लेण्ड इंखं सानसेयारि खौरांलाइया गिबि महरै सेबखांजानानै बर' खौरां बिजोङाव दखरसे जारिमिन सुजुनो हादों। बेनि सिगां बर'फोरनि गेजेराव गोबां सानस्नियारि खौरां बिलाइ नुजादोंमोन, नाथाय बेफोर खायसे गोमोरलांबाय आरो माखासेया मिरौ-जिरौयै थांनानै दङ। जों बयबो मिथिखागौ खौरां आरो इलेक्ट्रनिक मिडिया मोनसे गोख्रों बिजों। बे बिजोंनि गेजेरजों समाज फोसाबनाय, दावगानाय, सोलोंथाइ आरो लाइमोन हान्जाफोरनि गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो हागोन होननानै इंखं नखरनिसिम फोरमायहरदों बर' थुनलाइनि आफादगिरि तरेन बर'आ। बेजों लोगोसे फोरमायनो लाबावनाय जायोदि गायसन सानजोंनो लोब्बा लानानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव सानसेनि रंगिना हाबाफारि बानजायनो थाम-थिम खालामदों इंखं नखरा। कक्राझार उल्टापानियाव पुलिसनि एनकाउन्टारजों गोदानै दाजानाय ULB हान्जानि सानै सोद्रोमानि जिउ खहा। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्टापानि होननाय ओनसोलाव पुलिसनि गुलिजों गोदान ULB हान्जानि सानै सुबुङा एनकाउन्टाराव गावथारजानानै जिउ गोमायो। गावथारजानाय सानै सुबुंखौ जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि मुंनि होनना सिनायथिनाय जादों। पुलिसआ मोनसे खौरांगिरि मेल खुंना बुंनाय बादिब्ला बे एनकाउन्टाराव सानै थिउरियानि जिउ गोमानायजों लोगोसे गंनै पिस्तल आरो थर-9 ग्रेनेड, गंबा मबाइल, माइरं, सिखा, त्रिपाल, नोगोद 18,000 रां आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायो होनना फोरमायो। नाथाय दिनै फुङाव कक्राझार पुलिसआ खालामनाय एनकाउन्टारखौ गनायनानै लानो हायाखै नखरनि सोद्रोमाफोरा। बेजों लोगोसेनो बे जाथाया नंखाय एनकाउन्टार होननानै पुलिसनि सायाव गोख्रों अजद होदों। मख'नो गोनांदि पुलिसनि गुलिजों जिउ गोमानाय जोंसार मुसाहारिनि बिसिया फोरमायनाय बादिब्ला गावनि फिसायहा जेबो दाय गैयामोन आरो बियो ULB आफादनि सोद्रोमाबो नङामोन।
थांनाय बुधबारखालि चिरां जिल्लानि हाग्रामा दैमानि गाहायाव आइ दैमानि दाहारजों बुखारलांजानाय बिजनि 1 नं दक्षिण माख्रा गामिनि गावबुरा महिम मजुमदारनि फिसाज्ला खगेन मजुमदारनि गोथै सहखौ सानथामनि उनाव मोनबाय। बुधबारनिफ्राय शुक्रबारसिम सानथाम नागिरनानै एसडीआरएफआ जोबनायाव शुक्रबारखालि बेलासियाव खगेन मजुमदारनि गोथै सहखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि बिसोर गासै 7 लोगोफोरा बुधबारखालि हाग्रामा दालांआव सासे लोगोनि जोनोम साननि पार्टी जानो फैदोंमोन। बे समावनो आइ दैमायाव दुगैनो ओंखारनानै आइ दैमानि फाखनजों बुसोम जानानै बे जाथाया जादोंमोन। माजुलि फेरि जाब्रबथायनि उनाव आथिखालाव आसाम सोरखारनि मेगना गेवदों। शुक्रबारखालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सानाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गंबा र'पेक्स जाहाजखौ बेखेवनानै होदों। बे खाबुआवनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि 180 हर्स पावारनि र'पेक्स जाहाजाव सा 100 सुबुंजों लोगोसे गं 50 बाइकखौ दैखांनो हानाय गोहो दं। बे गंबा र'पेक्स जाहाजनि गेजेराव गंनैखौ दै लामा हान्था-मेला बिफाना मावख'आरि खामानियाव बाहायगोन आरो गं 3खौ रायजो राजानि थाखाय बाहायनाय जागोन। बेनिनो एमभि लहित मुंनि र'पेक्स जाहाजखौ जरहाटनि निमाती घाटनिफ्राय माजुलिनि कमलाबारि जाहाज गाथोनाव दोननाय जागोन। नैथियाव एमभि प्रतिभा मुंनि र'पेक्स जाहाजखौ धुब्रीआव आरो थामथियाव गुवाहाटी कारुआ गाथोनाव दोननाय जागोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिथिहोदों। बेनि अनगायैबो 90 कौटि रां खरसा खालामनानै गासै गं 853 सिंगेल इन्जिननि नान एबा फेरि जाहाजखौ डाबल इन्जिन खालामनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लादों होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावदों। आसामनि मोनसे राज्य सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ आसामनि बारग' गिबि मन्त्रि आरो आथिखाल मिरुनि केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि मुंखौ बिजाथि महरै सायख'बाय। मख'नो गोनांदि जानो गोनां आसामनि मोनसे राज्य सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय सर्बानन्द सन'वालनि मुंखौ बिजेपिआ दिनै सायख'यो। आसाम बिधान सभानि आथिखालनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गावनि राज्य सभानि मासिखौ एंगारनायनि उननिफ्रायनो आसामनि मोनसे राज्य सभा मासियाव लांदां जानानै दं। बेखौबो मख'नो नांगोन दि फैगौ 4 अक्ट'बर खालि आसामजों लोगोसे दरबा रायजोआव राज्य सभानि बिसायख'थि खुंगोन। बेनि थाखाय बिसायख'थि आय'गआ लाहार-फाहार खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला मध्य प्रदेशनि मोनसे राज्य सभा मासिनि थाखाय मिरुनि रायजोआरि मन्त्रि एल मुरुगाननि मुंखौ बिजेपिआ सायख'दों। सासे आइजोनि गोदोनानिफ्राय सनानि मालाखौ बोख्लाबनानै लांदों सिखावआ। फोरमायनो नांगोन दि आइजोनि गोदोनानिफ्राय सनानि मालाखौ बोख्लाबनानै बेंटल गेट दलाइगाव थांग्रा लामाथिं नुस्लाब मोनै बाइकजों खारखुमा लाङो सिखावआ। मोनथिनाय जायो दि गावसिनि न'निफ्राय 31 नं राजालामा जानानै बङाइगाव मारुति सुजुकी श'रुमाव डिउटि खालामनो थांबाय थादोंमोन आइजोआ। आइजोआ चिरां जिल्ला धालिगाव बरतला फ्लाइअभारनि काजलगाव पुलिस रिजार्भनि थागिबि। बियो मटर साइकेलजों गावनि डिउटियाव थांबाय थादोंमोन आरो सनानि माला लांखार जानाय आइजोखौ निजरा बर' होननानै सिनायथिनो हादों। मख'नो नांगोन दि बे दुखुनांथाव जाथाय अदेबानि आइजोनि गोदोनानि सनानि मालाखौ बोख्लाबनानै लांखारनायनि दायाव लोब्बा थानाय सिखावफोरखौ थाबैनो हमनांगौनि दाबिजों धालिगाव पुलिस थानायाव एफआइआर थिसनो आरो बेजों लोगोसेनो आइजो सांग्रांथिखौ बिथा खालामनानै आइजोफोरखौ सांग्रांथियै थानो थाखाय खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों सनानि माला लांखार जानाय आइजो निजरा बर'नि बिफाया। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलियाव गान्जाजों लोगोसे सासे सुबुं हमजादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि पुलिस थानानि खाथियाव थानाय बालिगाव गामियाव ढेकियाजुलि आरो रायखसमारि पुलिसनि जुथायै सिग्रोमनायाव आमतल बालिगाव गामियाव गान्जानि थफ्ला बोखांनो हादों। बोखांनो हानाय गान्जा थफ्लानि लिरथाया 23 किल'ग्राम जागोन होनना पुलिसआ मिथिहोदों। हमजानाय सुबुंफोरखौ आमतल बालिगाव गामिनि आबुल हुसेन होनना सिनायथिनाय जादों। ओजोंहाय बे जाथायजों लोब्बा थानाय आबुल कालामा हरनि समाव खारखोमायो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 23 किल'ग्राम गान्जानि बेसेना गासै 1,50,000 रां। बे जाथायनि सायाव इनभेस्टिगेशनआ सोलिगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। भारतनि गिबिसिन इन्डिजेनियास लाक्जारि क्रुइज लाइनार जाहाजखौ दिनै आइआरसिटिसिजों बेखेवजाबाय। बे लाक्जारियास जाहाजखौ दै लामा लेजार टुरिजिम फालांगिनि थाखाय गिबिसिनै भारतआव बेखेवनाय जाबाय। इन्डियान रेलवे केटारिं एन्ड टुरिजिम कर्परेसन सुंद'यै आइआरसिटिसिआ दिनै भारतनि गिबिसिन लाक्जारियास जाहाज
इन्डिजिनियास क्रुइज लाइनारखौ कर्डेलिया क्रुइज प्राइभेट कम्पानीजों जथायै लोगो जालायनानै बेखेवबाय। मख'नो गोनांदि बे लाक्जारियास जाहाजजों दावबायनायनि थाखाय बुकिंखौ आईआरसीटीसीनि वेबसाइट पर्टेलाव कभिड-19 नि थासारि खमायनायखौ नायनानै थाबैनो फोसावनाय जागोन होनना पीटीआई रादाब बिजोङा फोरमायदों। बे लाक्जारियास जाहाजजों मुंदांखा इन्डियान आरो इन्टारनेशनेल टुरिस्ट डेस्टिनेशनफोर जेरै गवा, दीप, कोची, लक्षद्वीप आइलेन्ड आरो श्रीलंकासिम हान्थियारि आलासिफोरखौ रोगानाय जागोन। बे मोजां खौरांखौ आईआरसीटीसीआ गावसोरनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै मिथिहोदों। इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल चेम्पियनशिप मेडेल आवथायनो हादों थरायना नमिला खेरखातारिया। फोरमायनो नांगोन दि 100 मिटार खारनानै खेरखातारिया इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल चेम्पियनशिप मेडेल आवथायनो हादों। बियो थमला खेरखातारि आरो रुबुश्री खेरखातारिनि आंगो फिसाजो आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि थानानि गेजेर जनाय हालाम दमकल घाट गामिनि थरायना नमिला खेरखातारिया। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्लानि नमिला खेरखातारिया 100 मिटार खारनो हानानै जाफुंसार जानो हानाय अदेबानि खेरखातारिया इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल चेम्पियनशिप मेडेल आवथायनो हानायनि थाखाय ओनसोलनि गोबांसा सुबुङानो रंजाखांनायजों गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसेनो दखरा एबसु, यूबीपीअ आरो बायदि माहारियारि आफादफोराबो गाहाम हामलायनाय बावहरदों नमिला खेरखातारिनो। फोरमायफिननो लानाय जायोदि नमिला खेरखातारिनि देरहासार जानो हानायखौ बिथा खालामनानैनो उन जोलै उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंलांनायनि इसारा ओनसोलनि सुबुंफोरा। दायो खेरखातारिया इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल चेम्पियनशिप मेडेल आवथायगिरि नमिला खेरखातारिखौ नेपालावनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। शुक्रबारखालि धेमाजि जिल्लायाव अल आसाम भोजपुरी परिषदनि हाबाफारि खुंफुंदों। फोरमायनो नांगोन दि 17 सेप्तेम्बर अदेबानि शुक्रबारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सेङाजान इन्द्र हिन्दी गुदि फरायसालिनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। बे हाबाफारिया सेङाजान आन्चलिक अल आसाम भोजपुरी परिषदनि बानजायनायावनो खुंफुंजादों आरो बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला अल आसाम भोजपुरी परिषदनि गोदानै दाफुंजानाय मावफुं आफादा समायखिरा लादोंमोन। गोदानै दाफुंजानाय गोदान मावफुं आफादखौ समायखिरा लाहोयो सेङाजान इन्द्र हिन्दी गुदि फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि सदापाल सिंह जादबा। मख'नो नांगोन दि धेमाजि जिल्ला अल आसाम भोजपुरी परिषदनि गोदानै दाफुंजानाय आफादखौ थांनाय 12 सेप्तेम्बर खालिनो आफादगिरि सुरेन्द्र जादबखौ लानानै गासै सा 21 मावफुं आफादखौ आबुङै दाफुंनानै लानाय जादोंमोन। फोरमायनो नांगोन दि समायखिरा लानाय शुक्रबार खालिनि हाबाफारियावनो डिमो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि गराका गुप्ता, बरमुरिया गुदि फरायसालिनि फोरोंगिरि राजकुमार माला आरो सेङाजान आन्चलिक अल आसाम भोजपुरी परिषदजों लोगोसे सेङाजान आरो साकिया सापरि ओनसोलनि गोबांसा रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 19 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि गाबोननि बोथोरनि सुलुंफोरा जादों फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।